हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ जीएस बिजिरलाव बरायबाय। दिनै जों सावरायनि धेमाजियाव होनाय बमब्लास्ट जायखौ आल्फाया होदोंमोन, आल्फा इन्डिपेन्डेन्टआ। बे समा जाहैदों 2023 नि 15 आगस्टआवहाय। बे जाहैदों मोनसे स्कुलनि प्लेग्राउन्डआव होदोंमोन। बियो दिनैनि निउसाव ओंखारदों। दा बे दिनैनि निउसाव मा होनदों? सुप्रिम कर्टआ गोदान नटिस इस्यु खालामदों गुवाहाटी हाई कर्टनि एगेन्स्टआवहाय। गुवाहाटी हाई कर्टआवहाय मा भार्डिक्ट होदोंमोन एबा माबायदि साजा होदोंमोन आरो बेखौ मानो थाखाय सुप्रिम कर्टआ गुवाहाटी हाई कर्टखौ नटिस हरफिनखो? गुवाहाटी हाई कर्टनि भार्डिक्टआवहाय सुप्रिम कर्टआ मानो इन्टारफेयर खालामनांगौ गोनां जाखो? बेनि थाखाय जोङो सावरायलांनि। आल्फा एबा इउनाइटेड लिबारेशन फ्रन्ट अफ आसामआ बिथांमोना बम होदोंमोन। बेवहाय बिथांमोना गासै 6 जनमोन। दा 6 जननि गेजेरावहाय सानैया बोसोरब्रैनि थाखाय साजा मोनदों आरो 4 जना बिथांमोना जिउ जोबजासिम जोबथेसालियाव थानांसिगोन बेनि साजाखौ मोनदों। बेनिफ्राय गुवाहाटी हाई कर्टआ दहाय आं खोन्थानाय बायदिनो 4या लाइफ टाइम इमप्रिजनमेन्ट आरो 2या 4 इयार्सनि थाखाय इमप्रिजनमेन्ट। बेबो 2000 रुपिस फाइन, 2000 थाखा फाइन होनांगोन। दायो मा जादों? ट्रायल हाई कर्टआवहाय बे भार्डिक्टखौ खोनासंहोदों एबा बेखौ डिक्लेयार खालामदों बिथां दायनिगिरिफोरनि थाखाय। आरो बिनि उनावहाय मा जाखो? हाई कर्टआ आरो बिथांमोना जायफ्रा भार्डिक्टमोन बिथांमोना हाई कर्टआव थांबाय। जायफ्रा दायनिगिरिमोन बिथांमोना हाई कर्टआव थांबाय। हाई कर्टआ बुंलायबाय मा बिथांमोना कालप्रिट नङा एबा बिथांमोना दायनिगिरि नङा। दायो बे खोथाखौ लानानै फिन खेबसेबाव आसाम सरकारा सुप्रिम कर्टआव थांफिनदों। बिथांमोना सुप्रिम कर्टआव थांफिनदों दायो। बे सुप्रिम कर्टआव थांनानै बिथांमोना चेलेन्ज खालामहैदों सुप्रिम कर्टआवहाय जे बिथांमोना दायनिगिरि बा आल्फानि बिथांमोना दायनिगिरि होननानै। इन्डियानि आयेननि बायदिब्ला जोङो फार्स्टआव ट्रायल कर्टआव थांनो हायो। ट्रायल कर्टनि उनाव जोङो हाई कर्टआव थांनो हायो। जुदि जोङो बेवहाय गोजोननाय मोनासै, बे राय होनायखौ गोजोननाय मोनासै बा जोंखौ नंखाय फाला साजा होदों, बिनिफ्राय जोङो हाई कर्टआव थांनो हायो। जुदि हाई कर्टआबो रावबो जोंखौ एखे साजाखौनो होदों अब्ला जोङो सुप्रिम कर्टआव थांनो हायो। सुप्रिम कर्टनि उनाव आरो सुप्रिम कर्टआबो जुदि जोंखौ नंखायावनो दाय फासायनानै साजा होदोंब्ला अब्ला जोङो प्रेसिडेन्टनियाव थांनो हायो। आरो प्रेसिडेन्टनि डिक्लेरेसनानो जोबथा डिक्लेरेसन। बिनि उनावहाय जेबो रावबो डिक्लेयार खालामबाबो, जेबो रावबो बुङोबाबो, बबेबा कर्टआव थांफिनबाबो बियो जेबो खामानि होआ। दा जोङो इयुननि समाव नायलांसै माबायदि मा जालाङो। भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै हो। गोजोन्थों।